गिबियावनो आं नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय हामबाय होनदों। गोबाव दिननि उनाव नोंथांमोनखौ लोगो मोनबाय। वान मान्थसो आङो एसे साननो गोनां जादोंमोन, टेनसन जादोंमोन। जेब्ला से मास बारलांबाय, अब्ला आङो कनफार्म जाबाय जे जोङो खैदिन थानांगोन आरो माब्ला गगोन। बिनि उनावहाय नोजोर होनो गोनां खोथाया बेनो, जोंहा जिथु एक्स एनडिएफबि बिथांमोनाबो हमजादों। बिथांमोनखौ जे माबाहाय ससियेल मिडियायावहाय लाबोनाय जायाखै, नाथाय बिथांमोनाबो जोंजोंनो हमजादों, जोंनि एखे केसावनो। दा बिथांमोना मोनसे दुखुखौ फोरमायदों आंनि सिगाङाव जे जोङो सान्थि सुक्ति जानायनि उनावबो दिनै बेबायदि अबस्था। जेलाव जायफ्रा दिनै हमजादों, जोबथेसालियाव जायफ्रा दङ, बिनि अनगायैबो जों जेब्ला कर्टआव हाजिर जानो जों फैयो, अब्ला गोबां एनडिएफबिफ्रा केस सेफायनो थाखाय, हाजिर जानो थाखाय बे कर्टआवहाय जों लोगो मोनो। अब्ला आंखौ बुङो, आदा, नोंथांखौ लोगो मोनना दिनै जोङो खुसि मोनदों। जोंबो दिनै नै एक्स एनडिएफबि जानानै जोङो सुक्तिनि उनावबो जोङो हाजिर जाफैनो गोनां जादों आरो जोंहा केसा बारायसो। आंनिया 5 बोसोर जाबायमोन, दिनै 5 बोसोरनि उनाव आं फैनांदों। सोरबा बुंदों 7 बोसोर, सोरबा बुंदों 10 बोसोरनि उनाव आं दिनै कर्टआव हाजिर जाफैनांदों। गैलामोन बेफोर, नाथाय दिनै सुक्तिनि उनाव बेफोर दिनै जाफिननाय, बे खोथाखौ बिथांमोना बुंदों। अब्ला मोनसे बे माने आनफरसुनेट साननो गोनां जादों। आं दिनै फुंबिलिनि समाव नोंथांमोननि गेजेराव बुंदों जे दिनै सान्थि सुक्तिनि उनाव एक्स एनडिएफबि बिथांमोना सात जाल्लायाव दे दङ, बे कनफार्म, बे नंगौ, बेखौ रावबो दिनै नङा होनना बुंनो हाया। दा बिदिनो बिनि उनावहाय जेब्ला मास मोननै थाङो, अब्ला सानै बेक्तिखौहाय सेन्ट्रेल जेलनिफ्राय लाबोदोंमोन, गान्दा आरो बुलेट होननाय बिथांमोन सानैखौ लाबोदों। बिथांमोना गावनि दुखु दाहाखौ गासैखौबो फोरमायदों जे जोंनि एक्स एनडिएफबिनि न'खरनि अबस्थाया मोजां नङा, गासैबो बायफ्लेलांजोब्बाय। सोरबा बिसि खारजाबाय, सोरबा बिसि जिनाहारि खालामजाबाय, सोरबा गथ'आ जिनाहारि खालामजाबाय, माने रावनिबो न'खरा दिनै मोजां नंला होनना बिथांमोना आंनि सायाव फोरमायदों। सोरबाया दिनै बिसिबो रेप खालामजाबाय, फिसाजोबो रेप खालामजाबाय, न'फोरा मोजां नंला। जोंनि थाखायथ' जों बेयावनो सारा जिन्दागि जोङो थानांगौ बायदि, नाथाय जोंनि न'खरखौ दिनै नायनोबो रावबो गैया, बे खोथाखौ बिथांमोना फोरमायदों। दा जिहेथु बिथांमोननि न'खरा अबस्थाया मोजां नङा, बिथांमोनखौ रायजोफोरा खावलायनो लुबैयो, रायजोफोरखौ खावलायनो लुबैयो जे जोंनि न'खरखौ एसे नायनायब्ला मोजां जागौमोन, एसे गोसोखांनायबा मोजां जागौमोन जों जेखि जाया, बिथांमोना सानो। बिनि गेजेरावनो सासे जाब'जिबन, माने लाइफ जेल मोननाय दङ सासे, ओइ प्रदिप ब्रह्म होननाय, बिथांखौबो आं लोगो मोनदों। आं बावैसो आगोल बिनि सोमोन्दै आङो गस्ला लालायनानै आङो होबाय। बिथाङाबो गोबां गाबनायजों बुंदों जे नोंथांबायदिनो जोंबो खारग'लांनो लुबैयो, गलांनो लुबैयो, नोंथांबायदि बायदिनो जोंबो मावख्रुबनो जानो लुबैयो। जोंनो सरखारनि जेबो नाङा, ना फैसा ना थाखा फैसा, खामानि जेबो नाङा। जोङो नै जोबथेसालिनिफ्राय उदां अख्राङाव थानानै पाब्लिकफोरजों मिलायनानै जोङो हाजिरा मावनानैबाबो जागोन, बिथांमोना आंनि सिगाङाव फोरमायदों। बेनिखायनो फोरमायनांगौ गोबां दंबावो, आं लासै लासै फोरमायलांगोन उइथ एभिडेन्स हिसाबै। दिनैनि बे समावहाय आं एनडिएफबिनि सोमोन्दै आं बेखौनो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायदों। आरो नंगौ, नोंथांमोना दै रायज्लायनाय बायदि हिसाबै जिथु ससियेल मिडियायाव, नंगौ, गोबाङा बुङो जे बिक्रम दैमारिया 17 बोसोराव बहा दङमोन आरो दा बोरै नुजाफैखो, नङा होमबा? बेनो आरो ससियेल मिडियानि सावरायनाया, बै समाव मानो बुङामोन आरो दा मानो बुङो। दा आङो बिनि पइन्टखौ आं नोंथांमोननि गेजेराव होनो नागिरदों। जायफ्रा समालसना खालामदों, बिथांमोनाबो नंगौ, बिथांमोना नंगौखौनो बुंदों। बै समाव आंखौ नुवाखैमोन, खिन्थु दा ससियेल मिडियायाव नुदों। खिन्थु खोथाया बेनो, जोंहा एकर्डआ 2020आवसो जादों। हाग्रामा सरकारनि समाव जेबो एकर्ड जायाखै। बिनिखायनो एनडिएफबिनि गनाय गयैनिबो खोथा बुंनो बै समाव जेबो गैयामोन। नाथाय दिनै बोसोरानो जालांबाय, सासेबो एनडिएफबिया दिनै रेहाय मोनाखै। आरो एनडिएफबिनि जिथु सोरबा रेहाय मोनदोंब्लाबो बिथांमोना कर्टनि गेजेरजों, आयेननि गेजेरजों दासिमबो फ्रि जानो हायाखै। बै समाव जिहेथु बिपिएफनि समाव बेखौ बुंनांगौ गैयामोन, नाथाय दा बुंनांगौ जानायखाय आं बुंबाय। दिनै जाब'जिबन दिनै लाइफ जेल मोनबाय। थांनाय माबायाव ए मार्चनि गेजेराव जों जेब्ला जेलाव दङमोन, बेथ' बै बिपिएफनि समाव जायाखै। दिनै आं बेखौ बुंनांगोन, नङा होमबा? बै समाव जायाखै, दा जाबाय। दा आरो आं सेकेन्डआव बुंनो नागिरदों जे जोंहा बिटिसि खुंथाया जिथु बिपिएफनि समाव थार्ड ग्रेड, फर्थ ग्रेडआनो होन, जब होनो हानाय खेमथाया गावहानो दङमोन। खुनु स्टेटआव सोंनांगौनि खुनु खोथा गैयामोन, नाथाय दा गैला। अब्ला बै समाव गैयामोनब्ला, बे पावारा गैयामोनबा आं बिपिएफनि समावनो बुंगौमोन। नाथाय जिथु बे अबस्थाया दासो जादों, साखरि होनो हायैनि अबस्थाया दासो जादों। बेनिखायनो आं दा बुंदों। दा बेबायदिनो आरो हमनानै ला जोंहा डिस्ट्रिक्ट बारिनाय, डिस्ट्रिक्ट बारिनायनि खोथाया एकर्डआव 2020आवसो जादों, 27 जानुवारियाव। बिपिएफनि समाव जायाखै, जि जाया दिनै दासिमबो बारियाखै, दासिमबो सिमा एक्सटेनसन सनितपुर बा बिश्वनाथ दासिमबो बारियाखै। बेनिखायनो आं दासो बुंदों। अब्ला बै बिपिएफनि समाव बा हाग्रामानि बिथांनि समाव, सरकारनि समाव आंखौ बुंजानो लुबैदों, अब्ला बेफोरखौसो आं बुंबाय थादों। बै समाव आं बुंनोथ' हायामोन, खारन बै समाव जायाखैनो, बेफोर अबस्थाया जायाखैनो जे डिस्ट्रिक्ट बारायनाय माबा बारायनायफोर जायाखै, बेफोरनि खुनु सुक्तिबो जायाखै। बेनिखायनो आङो 2020 उनावसो आं बुंनो गोनां जादों, जिहेतु घटनाया दा जादों। आरो आं थार्डआव बुंनो नागिरदों, जिहेतु जोंहा काउन्सिलाव बर' अफिसारा मेक्सिमाम दङमोन। दिनै जों आं दाखालि बुंदों, बबेबा बबेबा अफिसाव सासेबो बर' गैया, जेराव बै समाव मेक्सिमाम बर'मोन। बिपिएफनि समाव, हाग्रामा महिलारिनि समाव बर'मोन, हा खोब परिमाना गुबुनमोन। हमना ला सार्कोल अफिसार, सार्कोल अफिसाराव जोंहा 10 जननि बारा बर' अफिसारा बिसोराव सेराव जिरायोमोन, नाथाय दिनै सासेबो गैया, नङा होमबा? बै समाव बे घटना जानायबा आं बै समाव बुंगौमोन, नाथाय जोंनि काउन्सिलाव मासियाव जोंनि मानसि जिरायनो मोनिया नैबे गभमेन्टआवसो जादों, बेनिखायनो आं दा बुंदों। बेखौ बै बिथांमोना बुजिनांगोन। दा आरो मोनसेया जाहैबाय जे जेरै प्रमद बर' सार बिथाङा बुंदों, नंगौ जे जोंनि सेंग्रा सिख्लाफोरा बिजनेस मावना जानांगौ, थिखा मावना जानांगौ, बेबहाय खालामना जानांगौ, थिग दङ। बिटिसि सेक्रेटारियेटआव फैना खामानि मावना जानांगौ, बेखौ आं मानिदों, गनायदों। खिन्थु आं बेखौ मानो बुंदों, गुबुननि अल इण्डियानि मानसिफ्रा फैनानै बेवहाय दिनै बेबहाय खालामफैदों। थिखायानो जा, मबेबा मोनसे प्रजेक्टआनो जा, साप्लायानो जा, जोंनि बिटिआरनि बाहेरनियासो 50% फैसाखौ गुबुनासो दिनै जागासिनो दं। बियो बै बिपिएफनि समाव जायाखै, दानि समाव जादों। बेनिखायनो आं दा बुंदों। आरो फैबाय थानाय समावबो सरकार खुंदोंबा आं बै समाव बुंगोन। बेखायनो बै बुंग्राफ्रा बुजिनांगोन आं मा मा खोथाखौ बुंदों। खारन आं बुङाखै बड'लेण्ड नांगौ होनना, आं दासिमबो बुंथ'वाखै। रावनिबो कमेन्टआव आं दिनै बड'लेण्ड मोनाबा जिराया होननाबो आं बुङाखै, बै समावबो बुङाखै, आं दाबो बुङाखै, मिथिबाय? बेनिखायनो जाया दा जाबाय थादों, आं बेखौसो बुंदों। दा दिनै हमनानै ला 1500 क्र'र फैसा फैनांगौ दङमोन बिटिआर एकर्डनि उनाव। बेथ' बिटिआर एकर्डनि सिगां नङा, बिपिएफनि समाव बे जायाखै, जेबो एग्रिमेन्ट जायैखाय 1500 क्र'रनिबो फैनायनि जेबो खोथा गैया। नाथाय दिनै बिटिआर एकर्ड जानायनि उनाव 1500 क्र'रा दासिमबो फैयाखै। फैयैनि थाखायनो आं बुंदों, जिथु दा जादों। बै समाव जानाय होनबा आं बै समाव बुंगौमोन, दा जानायखाय आं दा बुंबाय। दा हमनानै लानै जोंहा मानगोनां प्रमद बर' सारा मोनसे मोजां खामानिखौ दिन्थिदोंमोन जे गुतै बर' बिटिआरनि गेजेराव स्पर्टसखौ बियो गोसो होदोंमोन, नङा होमबा? बिराद गिदिर मोनसे सिक्स सिडिउलनि मानसिफोरखौ लानानै खेला गेलेनायनि मोनसे आइएसएल माबा खालामदोंमोन बिथाङा लिग, नङा होमबा? मोजांखौनो मावदोंमोन, बयबो मोजां मोनदोंमोन। नाथाय नाय, नै बावैसो सिगां नों खेला होनो नागिरदों, जौगाहोनो नागिरदों, नाथाय साइनि आरो काबादिनि जिथु जोंनि प्रायरिटि दङमोन, जों बेनि गेजेरजों जों गोजौआव थांदोंमोन, बेखौ बोखांना लांनायनिसो मोनसे हिद्दान्तखौ लाबाय। अब्ला नाय, बेखौ बै समाव जायाखै, दासो जादों, बेनिखायनो आं दा बुंनांगोन बेबायदि। आरो दा हमनानै ला बिटिसि रिजार्भेसन जा, बिटिसि रिजार्भेसन आं आगोलाव बुंखांबाय। आं बुंनायनि थाखायनो बिटिसि रिजार्भेसननि जिथु जोंहा भेटेनारिनि बियो 6 घन्टानि उनावनो सोलायनो गोनां जादोंमोन। बेखौ आं दिनै बिटिसि सरकारखौ हामबाय होनदों। जुदि नङाबा जोंनि बिटिसि रिजार्भेसना 60 बा 70% मोननाया जोंहा 10%ल' मोनगौमोन। उनाव बिथांमोना भुल जादों होननानै बुंफिनदों, बेखौ आं दिनै बाख्नायदों मावफिननायनि थाखाय। अब्ला नाय, बे बिटिसि रिजार्भेसना हाग्रामानि बिपिएफनि समाव दिनै 60-70% मोनोमोन जोंनि बिटिसिनि जोंनि गावनि मानसिया एसे एकर्ड खालामनाय हिसाबै बर'फोरा। खिन्थु बे बोसोराव खालामदों बिसोरो 10थाल' मोननाय, नङा होमबा? बे माब्ला जादोंमोन? बेथ' बिपिएफनि समाव जायाखै, नै दाखालि बावसो जादों, बे गभर्नमेन्टआवसो जादों। बेनिखायनो आं बे खोथाखौ बुंनांगोन। बै बुंग्राफ्रा आं मा खोथा बुंदों बेखौ नायनांगोन। दा नै आरो मोनसे खोथाया जाहैबाय जे इभिकसन। बिपिएफनि समाव 17 बोसोराव जेबो इभिकसन जायाखै। जोंनि मानसिया हा गले गले इभिकसन जागासिनो दङ। सरकार जाजेननायनिफ्रायनो, इउपिपिएल सरकार जाजेननायनिफ्राय इभिकसन जागासिनो दङ। अब्ला आं बेखौ बुङालाखैनो बोरै थानो? बै समाव जुदि बिपिएफनि समाव इभिकसन जानायबा आं बुंगौमोन, सोरबाया बुंगौमोन। दा जानायखाय आं बुंबाय, दा जानायखायसो आं बुंदों। आरो उनाव जायोबा उनावबो बुंगोन, बे मोनसे खोथा। आरो नाय, दा इडुकेसननि खेथ्रआवबो जोंहा साबजेक्ट, इंलिस साबजेक्ट माबा होनायनि जाबदेरना होनायनिबो दिनै। खालामगासिनो दङ। एबसुआ दिनै बिनि थाखाय नाजागासिनो दं। हामबाय होनदों बे जेन साक्सेस जायो, आं जोंनि रायजो आरो जों सफलथा मोनो। बे बुस्थुफोरा बै समाव जायाखै, बिपिएफनि समाव बेफोर जेबो प्रब्लेमानो जायाखै। अब्ला आं प्रब्लेम जायाखैबा मानो बुंनो, नङा होमबा? नङा, प्रब्लेम जायाखै आं मानो बुंनो? दा प्रब्लेम जानायखाय आं दा बुंबाय। दा नों जेनेबा नै एनडिएफबिनि कनभिक्टेड जाय जाब'जिबन मोननो थांगासिनो दङ, दाखालि साथाम मोनबाय, दा जाबाय, आं दा बुंबाय। बै समाव खुनु जाब'जिबनानो जायाखै, अब्ला आं मा बुंनो? दा नै सातजन ना आदजन आरो जाब'जिबन लाइफ जेल मोननो थांगासिनो दङ। आं बिनिखायनो दिनै सरकारखौ बुंदों, रिमेम्बार, बिथांमोना गावनि गथ', गावनि बिमा, गावनि न'खर बिनिख्रुइबो देरसिन अनदों जाथिखौ, नङा होमबा? गावनि फिसाखौ गारना थांनाय माने गावनि फिसानिख्रुइ जाथिखौ बांसिन अननानै बिथांमोना थांदों। एनडिएफबिनि फेमिलिफ्रा जायफ्रा दिनै हाराहास्ति माबा खैफोदाव गोग्लैनानै दङ, बिथांमोननि खोथाखौ आं बुंदों। दा गासैबो जिथु जोंनि हम'लसनाफोर, आंहा बेखौ बुंनांगौ जेबो गैया आरो गोसोखांनांगौबो गैया। आं रावनिबो कमेन्टबो नाया, नायनोबो सम गैया। आरो आं उन्दैब्लाबो, बैसोआव उन्दैब्लाबो आं उन्दै बायदि साननो आं सोलोङाखै, आं गिदिर बायदि साननोसो आं सोलोंदों। जायफ्रा दिनै गावनि सिफियाव थानाय खोथाखौल' बुङो, आं बेबायदि नङा, आं माने गिदिर बायदि साननोसो आं दिनै सोलोंदों। आरो दा आं दिनै रायजोखौ खावलायदों, बेफोर गासै घटनायानो जेखियानो जाया मानो, मावनांगौ दङ जोंहाथ' गासैबो ज' ज' मावनांगोन। नाथाय बिनि थाखाय जेन रावबो रं डिसिसन लानाङा आरो साननाङि मावनाङि खामानिफोरखौ जेन मावनाङा। सरकारखौथ' जों दिनै बुंनांगोन। दिनै आं इउपिपिएल सरकारखौ बुंबाय, गाबोन आं बिपिएफखौ बुंथारनांगोन मानिबा थाखाय। दा आं समफोर आं बिपिएफखौ बुंबाय, सोरबा बिजेपि, कंग्रेस, एनि राजनितिकआनो फै, बिसोरखौ आङो बुंनांगोन। आं गासै फुरा आं जिखुनु जाथिनि माबा जायोब्लानो, खैफोद जायोब्लानो आंहा बुंनांगौ, आंहा बे आंनि प्रमिसखा। गोबाङा मावदों, राजनितिकनि खोथायावबा मावाखैब्लाबो मावनाय आरो मावदोंब्लाबो मावाखै राजनितिकआव। नाथाय आं गले गले आं प्रमद बर' सारनि सरकारखौ बेखौ बुंदों जे हमनानै ला दाखालि आंखौ इनिग्रेसनानो जायाखै, माबाया जोंहा मेडिकेल कलेजआ आंनियाव सार्टिफिकेटआ दङ, इनिग्रेसनानो जायाखै, आंखौ मेडिकेल बै मेडिकेल कलेजाव आंखौ ट्रिटमेन्ट होदों, बेयाव लांदों। दा बेखौ हाग्रामा महिलारिनि समाव बनायनानै प्रजेक्टखौ लाबोनानै बिथाङा बानायबाय। आं आरो बेखौबो हामबाय होनदों जे प्रमद बर' बिथांखौ हामबाय होनदों, बिथाङा इनिग्रेसननि थाखाय जायफोर माबाखौ बेबस्था खालामना होबाय। हाग्रामा महिलारि बिथांखौबो आं हामबाय होननांगोन, बिथाङा बै समाव प्रजेक्टखौ लाबोनानै लुफुंनायनि थाखाय। दा बेबायदि प्रजेक्टआ मोनसेल' जानाङा, क'क्राझारावसो जाबाय, प्रमद बर' सारनि सरकारा बानायनांगोन चिरां, बाक्सा, उदालगुरि, बेखौसो लुबैगोन। जा गावनि राजनितिकआबो मोजां जागोन, रायजोआबो मोजां मोनगोन। आं आगोलाव बुंखांबाय जे जोंहा 7था बा 6था स्टेटआव जोंहा गेस्ट हाउस दङ, बा 6था स्टेटआव जोंहा गेस्ट हाउस दङ आरो लुनो नागिरदों। हाग्रामाया बेखौ मावबायबा बिनि डाबल, नङा होमबा? बिनि डाबल, 6थानि डाबल प्रमद बर' सार बिथाङा मावनो हानांगोन, अब्लासो रायजोआ मोजां मोनगोन, बिथांनि राजनितिकआ मोजां जागोन। आं दाखालि बुंखांबाय इउनिभारसिटि, जोंहा बे बड'लेण्ड इउनिभारसिटि, नों हायोब्ला सेन्ट्रेल इउनिभारसिटिखौ लाना फैदो, अब्लानिया रायजोआ मोजां मोनगोन। आं बेखौसो लुबैदों। हाग्रामा महिलारिनि दिनाव दिनै 1000 माबा बानायबायब्ला, अभारब्रिज बानायबायब्ला, नोङो 2000निबो बारा अभारब्रिजखौ नोङो बानाय, लामाखौ बानाय, दिनै आं बेखौसो लुबैगोन। नाथाय गासैबो जुदि उल्थाब्ला नोंहा आंहा दिनै बुंनांगौ गैया। होमबा नाय, प्रमद बर' सार बिथांनि बुंनाया थिग, नाथाय गासैबो उल्था। मानो एनडिएफबिखौ सख'होनो थाखाय बिथाङा बुंगासिनो दङ, नाजादोंबो, आं बेखौ गनायदों, रायलायनाय नुदों, थांनाय नुदों, ससियेल मिडियायाव नुदों, एनडिएफबिनि थाखाय सख'नायनि थाखाय खामानि मावनाय। नाथाय नाय, नों कनभिक्टेड जाबाय नै थांनाय मार्च माहायाव, बिनि खोथाखौ नों मा बुंगोन, नङा होमबा? नों रायलायदों, खिन्थु जाब'जिबन नोङो मोनदों। दिनै एनडिएफबिखौ सख'गोन होनना बुंदों, खिन्थु नोङो एसेमब्लियाव नोङो पुट आप खालामनानै एप्रुभ खालामो, आयेन पास खालामो जे एनआइए लाबोनांगौ, सिबिआइ लाबोनांगौ आरो माबा लाबोनांगौ, इनकुवेरि होनांगौ, बिसोरनि सायाव जागोन। अकल बिपिएफनि सायावल' जाया नङा, बेयो एनआइएसनि सायाव जागोन, गुतै बर' जाथिनि सायावनो मबेबा मोनसे पार्टआव बियो सेटआप जानानै थागोन। दा नाय, अबा नै नाय, हमनानै ला जोंहा प्रमद बर' सार बिथाङा बुंदों, मानसि हरदों। माबा 50 मिसन मोनसे माबाखौ बिथांमोना हरदों, बेखौ दिनै रायजोआ मोजां मोनदों। नाथाय बिनि उल्था आरो मा जादों? नों रिजाल्टनि थाखाय दावराव खालामनो गोनां जायाखै होनबा? कलेज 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 गासैबो रिजाल्ट मोजां जायैनि थाखाय खम रिजाल्ट फैदों, इसेल रिजाल्ट फैदों, जोंखौ बेइमानि खालामदों होननानै इउनिभारसिटियाव मानो धरना होनांगौ जादों? बेफोर घटनायाथ' बै समाव जायाखै, दासो जादों। खुनु दिन जाफेरि घटनाफोरा बिटिसिआव जादों। हा, दिनै नाय, रिजाल्टनि थाखाय नों जुदि धरना होनो गोनां जायोबा, रिजाल्टखौ धरना होनानैसो आरो 35 जनाव बेसेबांबा आरो रिजाल्टखौ बिसोरो येस खालामनानै हरदों। होमबा नाय, बेफोरो उल्था उल्था खामानि मावगासिनो दङ। दिनै प्रमद बर' सारा बुंगासिनो दङ, एबसुआव बुंगासिनो दङ जे जोंहा सिमाया बारिगोन, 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 बारिगोन। येस, बारिथों आरो बारिनांगौ। सनितपुर आरो बिश्वनाथा सान्थिखौ मोननांगौ। नाथाय 2000 नै 26 तारिख जा जोंखौ हमनायनि समावनो 26 तारिख घुखना खालामबाय जे बिटिआरआव 40था ना बेसेबांबा गामिया हाबगोन। येस, जों माबायाव खोनादों, निउसाव मोनदों, मोजां मोनदों। खिन्थु बिनि साननै सानथामनि उनावनो एभिकसन खालामबायना, जेराव जोंहा डुइलार्स एक्ट 2016 मथे जों माबायावबो थानो हायो, हा, जोंनि फरेस्ट लेण्डफोरावबो थानो, दैखरफोराव थानो हायो, ग्रेजिं लेण्डफोराव थानो हायो, जोंहा आयेनानो दोनखायो। खिन्थु मा खालामबाय? एभिकसन खालामनानै होबाय। उल्था जायाखै होनबा? हा, नङा होमबा? उल्था जाबायना। गुतै बुस्थुआ मानो उल्था? आं दिनै बेखौसो बुंगासिनो दङ। उल्थासो जानाङामोन ना, बेबायदि आरो। दा बेनिखायनो बुंनांगौआ गोबां दङ, समालसना खालामनाय जायो। खिन्थु आं दिनै प्रमद बर' सारखौ बुंबायब्ला, प्रमद बर' सारा सोरखौबा बुंनांगौ दङ बेहाबो। आं बिनि थाखायनो बुंजागासिनो दङ, बिनि थाखायनो रायजोजों आं सान्थि मोनजायाखै, आं उन्दुनो हायाखै, जिरायनो मोनाखै। जोंनि पार्टिया बुंनांगौ निस्सय सोरखौबा दङ बिथाङाबो। दा बेफोरनो आरो आंनि बुंनायनि जिहेथु मेइन टपिकफोरा।